नहीं बोला हम नहीं जी थाब बिरलां दे नहीं बोला फिर मान बाय देना हाय गाइस मतलब जा दे साइडनि मतलब जा लाफान मोननांगौ हेलो दोस्तों Ami aman Halo Gasman, onlah Bujapur. Halo, ang dam giras to mo. Kung sino berat gerak. Kamu di sebelah rumah na. Ang berat rengus pungko. Hoi hoi hoi, ami kulo to misa ko na. Bikin aku bungtulang sih. Mau beli. हेलो गाइस मुझे आप सबको मेरा चैनल में स्वागत है क्या बोलते हैं स्वागत हाँ अभी मजा आएगा पीलू मजाक कुछ तो बोलो यार मतलब यहाँ पे बैठा है देख रहे हैं शूट कैमरा लेके बैठा है हम तीनों शुक्र आले का फैन हो है ना मैं हंगरामा मोहल्ले का फैन हूँ हाँ वो मैं जाने हिमंत जाने इधर शूट कर रहा है यही क्या बोलते हैं इसको प्रोड्यूसर हाँ मा बुंलाय ब्राथिस नोंथाङा गोसोखौ मादि मोनदों हेलौ नोंथांमोन हलि मुलि गाइस ओंखाम उखैबायलै जाला बिराद खस्थ' मोनबाय ओमफ्राय आं नोंसोरखौ दिनै जेबो बुंथ'ला गालथा बुजा नाथाव साला बे फाग्ला बिदिनो जायोलाय दा बिदि जायबावदों मैयान बायदि लास्टनिया दे सोलाबालै आं Gasman वो सुकुराली का फैन वो अकेले बैठ रहा है देख तो सही क्या देखते हाग्रा माखा दाउलेस को फैन बारे मोनसेलाय दे बे बोयो खुन लायाखै ना गारला बे Rilo, siapa? Rilo. Bundurang. Kamu kerja dulu. Kado. Babre bab. आं दा मोसानो थांगासिनो दं लाब्रा डेन्स जासिगोन दा बैसागु बोथोरा लास्ट शट बेयाव मोसासिगोन जोङो Thank you. गोजोननाय थाबाय गोजोननाय थाबाय सब कुछ देखता है मैं तो मानता हूँ क्या ड्रोन फुटेज
लेकर आया ऐसे मोबाइल ऐसे ऐसे करके ऐसे फेंक दो। हाँ गुड इभिनिं लोगोफोर फाइनेलि जोंना पेकआप जाबाय दिनैहाय फाइनालि गाज्रिमोन दा जोंनि बुस्टिंआ जोब्बाय आरोना नोंथांमोना सापर्ट खालामलायदो गासिबो बिराद खस्थ'नि गेजेरजों दिनै फाइनालि फोजोबनो हाबाय कमप्लिट खालामनो हाबाय आरो जोङो नोंथांमोना अननानै सापर्ट खालामदो दा बेनोसै आरोना दा नै गासिबो पेकआप जाबाय नालाय रेडि जाबाय आरो एसे फट'शुट लानोसै ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय केमेरामेनावहाय दङ মজা কিরকম লাগছে গো লাগাটা ভালো লাগছে একদম আর ভিডিওটা সুপার হিট হবে আশা করি এডিটিং এ হবে ওটা সব কিছু दे थैंक यू हा र' फट' लानो नागिरदों आं देखायनि बेकग्राउन्ड डान्सारफोरखौहाय दे हाय दे आं भिडिअसो बानायबाय खिन्थु भिडिअ खेबदों नोङो बयबो हेपि बैसागु होनदो होख्रावजोबदो फार्स्ट रायसन खोनाबाय हेपि बैसागु आं नुगोन दे एक्सन बढान दे र रेडी एक्सन भिडिअ एन्ड खालामनायनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जे जाय बिथांमोना बे आंनि ब्लग भिडिअखौहाय दिखांनानै लादों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बहुत सारे लोग ने मेरा ये वीडियो क्लिप्स लेके दिया है मैं उन लोगों को थैंक यू बोलना चाहूँगा क्योंकि वो लोगों की वजह से मैं आज ब्लॉग डाल पा रहा हूँ अपने यूट्यूब चैनल पे सो थैंक यू सो मच गाइस और ये जो म्यूजिक वीडियो आप लोग को कैसा लगा प्लीज़ कमेंट करके बताना गाइस और वीडियो को एंड तक देखने के लिए थैंक यू सो मच सी यू नेक्स्ट ब्लॉग